प्रमद बर'आ जेरैबायदि बिटिआरनि एकर्डखौ मोसौ फालो बायदि ज' होलांनानै दिनै मा खालामदों प्रमद बर'आ गांसो गैयै जायगायाव ज' हुथुमनानै दोनदों। बिनि थाखायनो आं खावलायो जोबथेसालियाव थाग्रा रन्जन सारनिफ्राय लानानै दिनै सिनियर जुनियर बिथांमोननि गाननाय जोमनायखौ गोजां बोथोरनि जेकेट ट्रेकसुटखौ दिनै जुथाखौ दिनै सोर होफैगोन? प्रमद बर'आ होफैगोन ना दिनै फेरेंगिया होफैगोन? बिनि थाखायनो आं खावलायो जेरैबायदि गांसो गैयै जायगायाव जेरै हुथुमनानै दोनदों प्रमद बर'आ बे बिटिआरनि एकर्डखौ। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरो। थाम्बनेइलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गासिबखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन आरो गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन। दिनैनि बे समाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायहरो जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै जोबथेसालियाव थाग्रा डियार नाब्ला सारखौ लानानै गासिबो सिनियर जुनियर बयबो गोसो गोरबोआव गोसोखांनाय दं, नाथाय बयबो अननाय दं। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां थिखादारफोर दं, मोजां न'खरफोर दं, मोजां साख्रियालफोर मावनाय दं, नाथाय जों गोलोम बोथोरनि ड्रेस गोजां बोथोरनि ड्रेस जों मालाबाबो रावनिबो खुगायाव जों खोनाया। बिनि थाखायनो आं खावलायो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयबो भिडिअखौ शेयार खालायोबा मोजां जागोन। मानो होनोब्ला जायफोर दिनै जोबथेसालियाव थानाय डियार नाब्ला सारखौ लानानै सिनियर जुनियर गासैबो बेसेबांबा दिनै हांमा सुराब गावनि गथ' गथाय गावनि हिन्जाव बिमा बिफा गामिनि लोगो गासिबखौबो नागारनानै दिनै जोबथेसालियाव हांमा सुरै दिनै थानो गोनां जायो। बिथांमोननि थाखाय दिनै रावबो अनसायनाय गैया, नाथाय दिनै उदां जानांगौ होननानै बयबो बिथांमोननि थाखाय दिनै गोसो गोरबोआव गाबखांनाय दं। नाथाय जोबथेसालियाव थानाय जायफोर बर' हारिनि सोमावसारग्रा बर' हारिनि थाखाय दिनै बेसेबांबा सोमावसारबोदोंमोन बिथांमोननि थाखाय दिनै बे जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि थाखाय गाननाय जोमनायनि थाखाय रावबो गोसोखांनाय गैया। नाथाय आं आसा खालामो बयबो सोरबाफोर मोजां साख्रियाल जायफोर बर' हारिनि थिखादारफ्रा जायफोर बर' हारिनि मोजां न'खरफ्रा फैनो टाइम गैयाब्ला आरो फैनो हायाब्ला सोरबा बिथांमोननि आखायाव ड्रेस पार्टिखौ बायनानै जाहाथे हरो, जाहाथे गोलोम बोथोरनि ड्रेसखौथ' जों रावखौबो होफैनाय नुवासै। गोजां बोथोरनि थाखाय ट्रेकसुट जुथा लंपेन्ट जेकेट बेबायदि माखासे बिथांमोननि थाखाय दैथायहरोबा मोजां जागोन। आंनि चेनेलाव आं बयखौबो खावलायो। नाथाय जोंनि बर' हारिनि दिनै जायफोर बिटिआर एकर्डखौ दिनै दैदेनगिरिफ्रा दिनै जेरैबायदि एकर्ड होदों, जाय जोबथेसालियाव थानानै दिनैसिमबो थायामोनब्ला बर' हारिनि दिनै मोजां थिखादारफोर मोजां दिनै साख्रियालफोर जिखुनु जाया समाव बर'फोरखौ दिनैसिमबो गादबबाय थागौमोन। जाय दिनै बर' हारिनि थाखाय दिनै जोबथेसालियाव दं बेनो जाहैबाय जोंनि बर' हारिनि थाखाय बेरा। जाय दिनै जोबथेसालियाव थाग्रा जोहोलावफोरखौ दिनै गुबुन हारिफ्रा दिनै गिख्रङो। बर' हारिया दिनै दावहा नांनायावबो जेना, जोबथेसालियाव थानोबो दिनै फासया। बेबायदि दिनै गुबुन हारिया जोंखौ नायनो हायै हारिया दिनै गिख्रङो। बेखौनो जों बुंनांगोन बर' हारिनि गेजेराव अराय सम जोंनि बर' हारिनि दिनै आलो गोजोनै रायजो जानो हानाय जेरैबायदि बर' हारिखौ दिनै 10 बार साननो गोनां जायो गुबुन हारिया। बर' हारिखौ एदावनानै लायोबा बर' हारिखौ मालाबाबो दा एदाव होननानै जों बुंनांगोन। अराय सम जोबथेसालियाव थानाय जोहोलावफोरखौ दिनै गुबुन हारिफ्रा दिनै गिख्रङो आरो जोंनि बर' हारिनि थाखाय दिनै बिथांमोननि थाखाय मोनसे सनानि मोनसे बेरा जानानै थाबाय। माब्रै? जाय दिनै जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफोरखौ दिनै अराय सम सरकारनि दिनै नोजोराव गुबुन हारिनि दिनै नोजोराव माब्रै खालायदों होनना बुङोब्ला बर' हारिखौ गिख्रंहोनो हागोन नामा? बर' हारिखौ दिनै जायफोर जोहोलावफोरनि थाखाय दिनै जोबथेसालियाव दिनैसिमबो दोननो हानाया बर' हारिनि थाखाय देरहासारनाय। नाथाय बुंनांगौआ बेसो जायफोर जोबथेसालियाव थानाय जायफोर डियार नाब्ला सारआ दिनै जायफोर फेमिलि गोनां जायफोर गथ' गथाय गोनां हिन्जावफोर गोनां जायफोर बिथांमोननि थाखाय साननो गोनां। मानो होनोब्ला दिनैसिमबो गावनि गथ' गथाय गावनि हिन्जाव
गावनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय एकर्डखौ लानानै दिनै उदां जानांगौमोन। बेबायदिखौ जों दिनै बिटिआर एकर्ड जायालासेनो जुदि थानायमोनब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन। नाथाय बिटिआर एकर्डखौ दिनै दैदेनगिरिफ्रा भारत सरकार आसाम सरकारनि खोथा लानानै दिनै जेरैबायदि मोनसे सक्ति खालायदों, बे सक्तिनि सायावसो जोंहा दिनै बुंनांगौ दङ आरो जोंहा बुंनांगौ अधिकार दं। मानो होनोब्ला दिनै बिटिआर एकर्डखौ जुदि होआमोनब्ला आरो एनडिएफबिजों दिनैसिमबो जुदि एकर्ड खालायामोनब्ला बुंनांगौ जोंहा जेबो गैयामोन। नाथाय जायफोर दिनै फेमिलि गोनां, जायफोर न'खर गोनां, जायफोर जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि थाखाय दिनै दैदेनगिरिफोरखौ बुंनांगौ आरो सरकारखौ बुंनांगौ जोंहा दिनै अधिकार फैबाय। माब्रै फैबाय होनना बुङोब्ला दिनै बिटिआर एकर्डखौ होआमोनब्ला जोंहा बुंनांगौ जेबो अधिकार थानाय नङामोन। बिनि थाखायनो जोंहा दिनै सोरबा दैदेनगिरि, सोरबा बर' हारिनि जायफोर सागानगिरिफोरखौ हर सान रायनांगौआ जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव दिनै बयहाबो अधिकार दं। जाय दिनै सागानगिरिफोर, जायफोर दिनै नंखायफ्ला प्रमद बर'आ दिनै गासैखौबो दिनै मोसौ फालो बादि दिनै होलांनानै नंखायफ्ला दिनै गांसो गैयै जायगायाव दिनै मोनसे मोसौ फारामाव सोना दोननाया बे जोंनि बर' हारिनि थाखाय मालाबाबो मोजां लैखोन नङा। नैबेखौ बुंनांगोन, जेब्ला मोसौ फालोखौ जेब्ला गामिनि रायजो राजाफ्रा जेब्ला सोरनिबा माइ, सोरनिबा दिनै बारियाव हाबोबा, सोरबा दिनै न'खरनि बिगुमाया लावथि लानानै जेब्ला होलांनानै बालाबारि गोरानाव दिनै होनानै दोनो, बेबायदि समाव जों दिनै नुदों प्रमद बर'आ दिनै मोसौ फालो बायदि होलांनानै गांसो गैयै जायगायावसो दिनै गन्द्रा खालायनानै दोनदों। बेखौ जोंहा बुंनांगौ अधिकार बयनावबो दं। बिनि थाखायनो अराय सम जेब्लासिम जोबथेसालियाव थाग्रा बिथांमोना जुदि उदां जाया अब्लासिम सोरबा प्रमद बर'खौ जिखुनु जाया जायफोर बिटिआर एकर्डनि सागानगिरिफोरखौ बुंनांगौ अधिकारा दिनै बयहाबो दं आरो जों बुंबाय थागोन। गासिबो रायजो राजाफ्रा बुङाब्लाबो जों सानैसो मानसिया बुंबाय थागोन। आरो लोगोसे आं खावलायो जोबथारनायाव सनितपुर बिश्वनाथ जिल्लाखौ जेब्लासिम सोनो हाया अब्लासिम आङो प्रमद बर' आरो बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ हर सान बखिबाय थागोन। आरो साननैसोनि गेजेराव प्रमद बर' आरो दिपेन बर'खौ लोगो हमनांगौ माखासे खोथा दं आरो बिथांमोनहा लोगो हमो हमा बिथांमोननि खोथा। नाथाय आं जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुंबावो, जोंनि बर' हारिनि जायफोर मोजां मोजां न'खर, जायफोर साख्रियाल, जायफोर थिकादारफोर अननाय दङब्ला जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय जेकेट, ट्रेकसुट, जुथा हरोब्ला मोजां जागोन। आं बेखौनो आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो आं आसा खालामो। जोंनि बर' हारिनि गेजेराव बयबो अनलायनाय दङबा जोबथेसालियाव थानाय जेसेबां बर'फोरनि सोमावसारनायाव सिनियर जुनियर दैदेनगिरि गासैखौबो लानानै दिनै बिथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि थाखाय जेकेट, ट्रेकसुट बेबायदि माखासे गानग्रा मुवा हरोब्ला मोजां जागोन। आं बेखौनो बयनिसिमबो खावलायहरो।